दिनैहाय बिजेपिनि हादोरारि आफादगिरि जे.पि. नाड्डा बिथाङा क'क्राझाराव नमिनेसन फाइल खालामनायनि मोनसे रेलि, बे रेलियाव बिथाङा बाहागो लाफैदों। आसाम रायजोनि आफादगिरि भबेस कलिता बिथाङा फैदों। बेयाव एजिपिनिफ्राय जोंहा एम.एल.ए. रमेन्द्र नारायण कलिता बिथाङाबो फैदों आरो चन्द्रमहन पाटवारी मन्त्रि, जोंनि गार्जेन जोंनि मन्त्रि इउ.जि. ब्रह्म बिथांमोन आरो जोंनि मानगोनां चिफ बिथांनि जिखिनि बाहागो लानाय, बे बाहागो लानायाव नुबाय जे रायजोफ्रा गाव गावनो गोसो जानानै दिनैहाय गोरजाब ओंखारबोदों। लाख मानसिया दिनैहाय क'क्राझारनि रेलियाव बाहागो लादों। दा बेजों थारैनो जोङो गोजोननो हायो जे दिनै क'क्राझार लकसभा सिटआ एन.डि.ए.नि बिथिंजों बारहावाया निस्सय बारदों आरो बे रेलिनि गेजेरजोंनो जोङो फोरमान मोननो हायो जे फैगौ 7 अक्ट'आव जानो गोनां लकसभानि बिसायख'थियाव एन.डि.ए. हिसाबै दिनै आं जयन्त मुसाहारि हिसाबै आङो देरहागोन, बेखौ आं रोखा जानो हायो। नोंथांनि अनगायैबो जे गुबुन पार्टिनिफ्राय नमिनेसन गथायदों, सोरजोंबा जुजिगोन होननानै आथिखालाव जोङो गुबुन गुबुन जायगायाव जेफोर मिटिं खालामनानै मोनदों, रायजो राजाफोरनि जिबायदि गिर्जा ओंखारबोनाय, गाव गावनो गोसो जानानै फैनाय, बे बिथिंखौ जुदि नोजोर होयोब्ला नुनो मोनो जे जोङो फैबाय थानाय 7 मेआव जानो गोनां जिखिनि लकसभा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो 70% भट मोननो थांगासिनो दं आरो 70% भट मोनखांनायनि उनाव आरोबाव सोरजोंबा बादायबावनांगौ थागोन आं बेखौ सानाखै। मानोना एन.डि.ए. हिसाबै जों जोबोद मोजां मोनसे थासारियाव दङ दिनैनि थारिखआव। बे आयेननि खोथा जाहैबाय, आयेननि गोजौआव रावबो नङा। दिनै महामान्य गुवाहाटि हाइकर्टआ बे रायखौ होबाय जे बिथाङा MP दारायनो हाया एबाराव। दा बे आयेनखौ मानिनाया मोजां आरो आयेननि गोजौआव थांनानैथ' रावबो जेबो खालामनो हाया आरो आयेना आयेन बायदि थांगोन। बेखायनो अदेबानि बिथाङा दा बेयाव जुदि बिसायख'थियाव गसंनो मोनोमोनब्लाबो देग्लायनि जि बिसायख'थिनि बारहावा, बे बारहावाया एन.डि.ए.नि बिथिंजों आरो बे एन.डि.ए.खौ दिनै रायजो राजाफ्रा गिर्जाब मोजां मोनदों, सापर्ट खालामदों, बाहागो लादों। बेजों जोंनि एन.डि.ए. हिसाबै देरहानाया जोबोद रोखा क'क्राझाराव। बेयाव सोरबाखौ आरोबाव माबा मोनसे जोंखौ बादा होनो हानाय सक्ति, बेखौ दिनैनि थारिखआव नुनो मोनो।